क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमिनपारा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 41थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंलांबाय। बे हाबाफारियाव पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रफुल्ल ब्रह्म बिथांनि मासि लानायजों बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगोरा बसुमतारी बिथाङा। बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि मासिगिरि मुस्रि रिमल मोसाहारि लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लानायनि गेजेरजों गोबांथार बेसेन गोसा बिबुंथि लाखियो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानिजाथाव मुस्रि खोरोमदाव औवारि बिथाङा। बे मेलावनो बुंथिगिरि महरै बाहागो लानो हायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए आरो बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा मुस्रि उखिल मोसाहारि बिथांमोनहा। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम मोसाहारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी बिथां आरो हालामनि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लानायनि गेजेरजों गाजा गोमजायै जाफुंसार जायो। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।